फानहैनोसै बै माने सान्दुं गोसाथार नालाय ओंखायनो जोङो बै टाउनावहाय माबा फानहैनो नागिरदों आरो ना केसा बुट होनदों साना फानहैनो नागिरदों हाय गाइस खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलावहाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय मा भिडिअ टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ भिडिअआ जागोन बहुत इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो जोबजासिम थ'द' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै माने फेरवेल जागोन आरोना जोंनि मा होनो जोंना लानाया कर्सआ जोब्बाय ओमफ्राय दिनै बिदाय बे बिदायावहाय थांनोसै आरोना आङो ओंखारखांबाय नै दख'ना गानना लाबाय स्रायनो समायना समायाखै कमेन्ट खालामदो लोगोफोर दख'नाया आंजों समायना समायाखै दख'ना गानथाराखैमोन माने गाननानै थांथाराखैमोन जेरावबो ओमफ्राय दिनै गानबाय आरोना लोगोफोर बिराद गरम उपाय गैया थेवबो मा खालामनो गाननांगौ गावनि ट्रेडिसनेल ड्रेस नालाय जेब्लायबो गाननांगौ आं बहुत मोजां मोनो गावनि ट्रेडिसनेल दख'नाखौ गाननो बिदिबा लोगोफोरखौ माने नुगोन दायो बहुत मोजां मोजां बिउटिफुल लोगो नुगोन आंनि लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर थ'दो जायफोरा आंनि भिडिअखौ नायो आंनि भिडिअआहाय गोदान जायफोरा साबस्क्राइब खालामाखै आंनि माबाखौ चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो आरो शेयार खालामना होदो आसा खालामो बयबो जेरै गुबुनखौ सापर्ट खालामो आंखौबो सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय आसा थाबाय नोंथांमोननिसिम आंखौ सापर्ट खालामगोन होननानै थांसै लोगोफोर टेप टेपनो होनदो टमटमजोंसो थांगोन मानो होनोबा गारि गैजा रोङा स्कुटि गैजा रोङा ना सैमाया सोंलायलांदो र' सोंनाङा आंखौ थबाय थादो बिदिबा लोगोफोर ये फाय सान्दुङाव माथो बिब' ब्लग लाना फैदो होनदो आरो जाबाय ओंखारबाय ओइलाय माथो मोजां सुनदो माखोथो आरो आरो लाबोलायबाय जोंनिया पिंक वाइट ओमफ्राय बिसोरनिया ब्लेक स्रो नुसोदोलाय मालाय स्रो नुसोदो साफा साइस नुसोदो बे खानायखौलाय गारगोन ना फोरानदोसो सान्दुंनि मजायानो बेलेग आलादा जाखायो बोरैबा साफा नुदो न' सान्दुंजों साफा नुखायो दे मिनि हा रुमाल लायाखैथ' लादो नै आजोलि सानैनिया मा लादों बेयावलाय मा फाननो बुट फानहैनोसै बै माने सान्दुं गोसाथार नालाय ओंखायनो जोङो बै टाउनावहाय माबा फानहैनो नागिरदों आरो ना केसा बुट होनदों साना फानहैनो नागिरदों अफार होदों आरो रानना होदों मानसिफोरनो जों थाबायगासिनो सान्दुं गोसायाव सेस दिनै बारले होनदो जोंनियानो फाय कालाराबो पिंकआवसो वाइटआवसो आरो इदिनिया बिसोरखौसो एखेबावसो सेम नोलाय बावदोसो थबाय थादो बिदिब्ला लोगोफोर जोंजों लोगोसे लकेसनाव सफैनायखौ लानांगौना भिडिअ सुरा dulu meni dan hagar segitu koro meeting nemen bayi Tomar
ধন্যবাদ প্ৰণামিকা উপস্থিত থাকাৰো কম্পিটিশ্যন খেলিব এহে লং স্পিক আহিবৰ কাৰণে কোৱা হ'ল ফটোবিলাক মাৰি ফটোবিলাক মই কিন্তু আজি ফটো কেমেৰা কৰা নাই তোমালোকে মোৰ নম্বৰটো জানা ন মোটাত পঠাই দিবা আৰু মানে প্ৰগ্ৰেম কৰিব নেকি ডান্স প্ৰগ্ৰেম কৰিব নেকি হাৰ্ডৱেজ ফৰৱেজ আৰু DMLT student. দুজনকে উঠি আহা দুজনকে উঠি আহা Video lah, nak video ya? Video lah, nak deh. Okay, let's run. Video mau. Start kamay na ba? Malay. Thirty na, muna. Video na. Gwsa cepat. Mama tadi ya. Ayo. Macam mana? Manis. আৰু কোনো কথা নেকি বাৰু নাই ঠিক আছে তোমাক